बे समाव साफ्रोमबो खौरांगिरि बिथांमोननिसिम गिबियावनो साबायखर जासिबाय बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि जानानै बर' लाइमोन लिरगिरि गौथुमा मोनसे मावसुमा मेल हाबाफारि लानाय जायो दिनै ट्राइबेल रेस्ट हाउसआव रङियानि मोनसे हाबाफारियाव दा बेवहाय मख'नो गोनां बाथ्राया बेनो थांनाय 13 जुलाइ खालि जोंहा बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि मानगोनां आफादगिरि मितु बर' बिथाङा खायसे उसुबिदानि थाखाय बिथाङा जोंनि बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि बिबानखौ बिथाङा नागारनायनि गांसे लाइजाम दैथायहरो बे लेखायैनो जोङो बिथांनि उसुबिदानि थाखाय बिथाङा जा लाइजाम दैथायहरनाय बेखौ दिनै जोङो सावरायनायनि गेजेरजों नैबे रङियानि जा ट्राइबेल रेस्ट हाउस बे सावरायनायनि गेजेरजों बिथांनि जि लाइजाम दैथायनाय बेखौ जोङो गनायनानै लादों आरो गनायना लानानै बिथांनो जोङो जोंनिफ्राय जि गनायथि बिलाइ बिथांखौ जोङो दैथायहरनाय जाबाय लोगोसेयावनो बिथांनि जायगायाव सासे जोङो आफादगिरि हिसाबै जोङो सायख'नानै लानाय जाबाय बिथाङानो जाहैबाय उरखांगोरा नार्जारि बिथांखौ बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि गोदानै आफादगिरि महरै सायख'नानै लानाय जाबाय आफादगिरि दिनैनिफ्राय आफादगिरि महरै सायख'बाय बे बिथिङाव मा बुंनो बर' लाइमोन लिरगिरि गौथुमहाथ' गोबां खामानि मावनांगौ दं बे मावनाय बेलायाव जोंहा रेजिस्ट्रेसननि खामानि दं रेजिस्ट्रेसना जोंहा दासिमबो जायाखै बेखौ मावफुंनांगौनि बेलायाव दिनै जोंनि बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि आफादगिरिया हरखाब बिबान नागारनायनि लाइजाम होनाय लेखा जों बेखौ आजावनो गोनां जानायजों लोगोसे दिनै बेनि जायगायाव आंखौ गोदानै हरखाब मावफुं मेल लेंनायनि गेजेरजों बिबान होनाय लेखा आंबो आजावनानै लाबाय आजावनानै लानायनि लोगो लोगोनो आंबो बेफोरबायदि हाबाफोरखौ मोजाङै मोजां मावफुंलांनो होननानै आंबो समायखिरा लाबाय आरो लाइमोन लिरगिरि गौथुमाव जेबायदि जौगानायनि हाबा मावनांगौ बे हाबाफोरखौ मावफुंनो थाखाय आङो जोंनि बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोननि हेफाजाब आरो सम दिहुननानै आंजों लोगोसे ओंखारफानानै माखासे मावनांगौ हाबाफोरखौ मावफुंनायाव हेफाजाब होगोन होननानै आङो मिजिंथिदों आरो बेजों लोगोसे जोंनि बोसोनगिरि बिथां अमृत खिरखातारि बिथाङाबो जोंखौ बेफोरबायदि हाबा जौगानायनि हाबा मावनायाव हेफाजाब होगोन होननानै आं बिथांनिसिमबो आसा खालामदों लोगोसे जोंहा दानथामारि जथुम्मा दङ दानथामारि जथुम्माजों लोगोसे बोसोरारि जथुम्मा दङ जों बेफोर जथुम्माखौ फारि फारि खुंफुंनो थाखाय जोङो बिदिनो जायगा जायगा जेरै गोबां दाब दाब जायगाफोरावहाय खुंनो थाखाय जोङो बेखौ थांखि लादों दा बेफोरखौ खुंफुंनायाव जोङो गोबां माखासे मावनांगौ खामानिफोर दङ दा बेफोरखौ मावफुंनो थाखाय आङो दिनैनि बे बिबान गथायनायजों लोगोसे बिबान आजावनायजों लोगोसे आङो समायखिरा लाबाय बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि जिहेतु हाबा मावनांगौ गोबां दङ नंगौ गिबि खामानि हिसाबै जों जिहेतु नोंथाङा आफादगिरि मासिखौ जाबाय बे बिथिङाव नोंथाङा गिबि खामानिखौ गिबि खामानियाथ' जोंहा रेजिस्ट्रेसना जाफुंजोबाखै दासिमबो बे रेजिस्ट्रेसननि बेलायाव मा रोखोम दावगानानै दङ बेनि सोमोन्दैथ' जोंनि आगोलनि जे आफादगिरिया जोंनो बिबान नागारलांबाय बिथांमोना मोजाङै मिथिगौ दा बिथांमोन मावलांनाय लोगोसे जोंहा दा बिथाङाथ' बे खामानिखौ मावफैनाय नंला दा बिथांनि मावफानाय जे नेहाथारि गाहाय नेहाथारि दङ दा बिथांजों लोगोसे बे खामानिया मा रोखोम आवगायनानै दङ बेखौहाय जोङो गिबियै मावफुंनो थाखाय आवगायनो नाजाग्रोगोन